आवहाथा बर' सुफा गामिनि अनसुलि बसुमतारिया गोमानानै दङ। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय आवहाथा बर' सुफा गामिनि बुहा बसुमतारिनि बिसि अनसुलि बसुमतारिया मैया शुक्रबारखालि फुंबिलिनि 9:30 समाव गोमानानै दङ। अनसुलि बसुमतारिया 12 बोसोर बैसोनि सासे फिसाज्ला 6 थाखोआव फरायबाय थानाय आरो 7 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजो थाखो 3आव फरायफुनाय सानै गथ'खौ गारनानै बहाबा खारना दङ। बेनिखायनो फिसाय बुहा बसुमतारिया रायजोफोरखौ खौरांनि गेजेरजों खावलायहरदों दि सोरबाफोर बबेहायबा नुसनबायोब्ला बिखौ हमनानै लाखिनानै 6900386056 आरो 6000749981 मबाइल नम्बरनि गेजेरजों खिन्थाहरनो थाखाय खावलायदों। बेनिफ्राय जासिनानै खुलुमहरनाय जाबाय। जाथाया मैया आंनि बिजिया मैया 9:30 बाजायाव न'निफ्राय ओंखारलांनानै ओमफ्राय गथ' फिसाया दा आं सानसुआव लायनो खिथादोंमोन। ओमफ्राय लायनो थांनो ओमफ्राय आं जिथिया माइ हाना फैयो तिथिया मानसिया गैया। 2टा बाजायाव गथ'आ सुथि जायो। आं 1:30 बाजायाव इनिफ्राय थांनानै ओमफ्राय गथ'नि जेब्ला साइकेल होलांदो बे साइकेला बै स्कुल माने जोंहा ग्रिनलेण्ड स्कुलनि दखान खाथि नापितनि सेराव दा साबिखौ गालांनानै बे साइकेल गालांबाय। आं जिथिया गालांनाय नुबाय दिनै आं सन्देह जाबाय। मानि थाखाय सन्देह जादों? बेनिफ्राय आङो मानसियाथ' गैया इनिखायनो दाउट जादों। ओमफ्राय आलासि दुलासिनाव सोंबाय आं। सोंनायाव ओजाय आलासिनाव सोंबाय, इयावबो सोंबाय बा जोंनि आलासि दुमसि बैनाय गुमैफोरनावबो सोंबाय, जा न'खरनोबो सोंबाय। ओमफ्राय सोंनाय फिननायावथ' जेबो गैया। ओमफ्राय आं दाउट जाबाय। ओमफ्राय गथ'खौथ' आं 2टा बाजायाव लाबोथारनांगोन न'आव रिटार्न। ओमफ्राय दाउट जानानै जों मैयानिफ्राय मथथे आलाय सिलाय जानाय लोंनाय माने हिसाब गैया। बेनि थाखाय आं गथ'खौ दोननो थांदोंमोन नामा स्कुलाव? थाङाखै। आं फुङावनो दानो गथ'खौ 6:30 थांनानै 7टा बाजियाव थारमाने टिउसन दं। टिउसननिफ्राय 8टालागै 8टानिफ्राय क्लास ओजाय 2टा बाजायालागै। ओमफ्राय थांनानै आं बुंलांखादों ओमफ्राय नों गथ'खौ लायनो थां। आं फैबाथ' मोनफैबा थांबाय। जिथियाथ' आं न'आव सोंबाय नानिनाव सोंनानै होनबाय दे नोंसा माया बहा थांदो? बले ओंखाम संदों सङाखै? बले सङाखै। आं दाउट जाबाय। हेट मा ओंखाम सङाखैलै? आं खामानि मावना माइ हाना फैलायबाय। 1:30 जाबाय। ओरै मोसौ दै दौनो दं। ओरै अमाबो दङ मासे, मोसौ मानै दं। आं दाउट जाबाय। ओंखाम जायालानो आङो डाइरेक्ट माबायाव थांबाय स्कुलाव। आं दाउट जाबाय। बेथ' बेलेग कन्डिसन। ओंखाम सङा होनबाथ' आं दाउट जाबाय। बेलेगखौ दाउट जायामोन, ओंखाम सङैनो दाउट। बेलेगाव फुङाव ओंखारलांदोंबा दाउट जाखायोना। ओमफ्राय जिथिया ओंखारलांबाय आं साइकेलखौ नुबाय। साइकेलाव दं जोंहा फाख्रिगुरियाव आलासि दङ। जोंहा इनिनो साइकेल इनो लांदों 9:30 बाजायाव सलायनानै। स्कुलनि सिगाङाव थारमाने स्कुल खाथियाव दोननानै ओमफ्राय जायबा दखान दङ दखानखौ सिना जानाखा नापित बर' नापित इनाव साबिखौ दोनना जा बाबुआ 2टा बाजायाव सुथि जागोन बे साबिखौ जा बाबुआ साइकेलखौ लांगोन ओरै होनना बुंदों आंनि बिजिया। बेनिफ्राय आंथ' दाउट जाबाय। दाउट जानायनिफ्राय डाइरेक्ट जोङो आलासिनाव थांबाय फाख्रिगुरि ओमफ्राय धङालागा फन हरबाय, इयावबो गैया। आरो नै सालबारियावबो जोंहा आलासि दं, इयावबो दाउट जाबाय आं। ओमफ्राय बेलेगाव थांबाय। औवाबां जाबायानो एसे। दा आंनि बिजिया बेलेगाव खारबाय। न'खराव माबा नांलाय खमलाय जादोंमोन नामा? नांलाय खमलायथ' जेबो गैया। समावथ' इसिला फन सन हरनायनि इफोर दा केपासिटिया थाखायो बा मा कन्डिसन मा हरबाय थायो इफोर इसिलिया थाखायो। मानो हरनाव नोङो? आं खामानि मावना फैगोन, नों सोरदो मा रिलेसन दं, सोरदो मा फन हरबाय थायो इफोराथ' बुंखागोनानो हौवानि जादोलाय। ओमफ्राय दा इनि थाखायनो रायजो राजाखौ आङो अबेबा जुदि नुदोबा जा कन्टेक्ट नाम्बार दं बे कन्टेक्ट नाम्बारावनो हरबानो जाबाय आरो खावलायहरबाय रायजो राजाखौ। गथ' गथाय सानै, हौवासा सासे क्लास 6 ओमफ्राय हिन्जावसाया क्लास 3 ओमफ्राय हौवासाया मथामथि 12 बोसोर ओमफ्राय नानिया जाबाय 7, 8 हमना ला इनोसै। गुबुन हौवाजों खारफादों बायदि सन्देह दं नामा? सन्देहआ एसे आंनि साननाय मथे दं आरो। माने दं बा दाउट जादों। जोंहा नानिखौ सानसेखालि बै 15 तारिख ना मा होननाय खालि थारमाने आंबो खामानि मावनो थांबाय। बै 15 तारिख खालि थगायनानै बबेबा ओइ मन्दिराव थांनो होननानै गथ'खौबो थगायलांदों। इसोर थारमाने उनाव खिथायाखै नानियाबो लास्टआव साननै सेबै होनबाय बे नोंसा माया बहा थांदोंमोन? बले उमुक लरादो मैयाथ' किलार जाबाय बुंनायाबो। आरो इसे सन्देह मोखां गोसोम जादों सोंबाय थानायाव।
इ डाउट जानोथ' ओमफ्राय इ सन्देहखौ हमनानै आंबो थारमाने दा आगे पिछे सोरजोंबा फन रायलायबाय थायोमोन नामा बियो आगे पिछे माने ओरैनो ताम बुस्थुआ इसोर गावसोरनो आलासिजोंबो रायलायो रायलायना ओमफ्राय फिन्ने जोंबो थारमाने खामानि मावनाय मानसि नालाय नंगौ दे आलासिजोंबो रायलायो आं ओरैनो रायखायो सोरदो मा एसे फन रायलायबाय थायो होननानै ओमफ्राय जाथाया मिथिबायना बै जोंहा सेरेब मावा नङा इसेला मावो दिसु दे बेखौथ' बर' मानसिया थाखायो समाव जों हौवा मानसियाबो थाथिनो मोना नालाय बेफोराव माबाफोर ना रिलेसनसो जादों आंबोथ' एसे सेबनो हमनो मोनासै बेखौ दा आंबो थारमाने हसाखौनो बुंफुनाय जाबाय जोंबो थाबाय थाथिनो खामानि मावनायसै दिनै खामला मावाबाबो जाया दा इफोरनो बुंनाय थिनानै रायजो राजाखौ दा आंनि बिजिखौ अबेबाफोर मोनोबोला बेलेग जायगाफोराव बा गुवाहाटिनो दिल्लीयानो जा क'क्राझारानो जा ना सालबारियानो जा ना नलबारियानो जा ना टिहुआनो जा ओमफ्राय जि एरियायाव जोंनि आसाम एरियायाव जाहाथे खबर मोनबाय बे कन्टेक्ट नाम्बाराव आंनि बिजि अनसुलिखौ हरबानो जागोन ए कन्टेक्ट नाम्बाराव आवहाटा बरसुपा आरो नामखौ मा होनो बुहा बसुमतारी ओरैनो आधार कार्डआव हामाफुं बसुमतारी ओमफ्राय नै गामि गाबज्रिनाया बुहानो बसुमतारी अनसुलि बसुमतारी बिसिनि नामा बिदिनो थानायाव दिनै जों बिदा फंबाय बा बिबोनां लोगो नांनानै गासिबो लोगो नांनानै साथामसो लोगो नांनानै भागिनबो दं ओमफ्राय जानानैबो दं थानायाव एफआर होनाय जाबाय जोंहा अनसुलि बसुमतारी बा जोङो 12टा बा 1टासो इ टाइमाव होनाय जादों आरो दा टाइमखौबो एसे गोसोआव थास्लाबासै दा एजार होनाय जाबाय बेनि थाखायनो जों रायजो राजाखौ खावलायनाय जाबाय जाहाथे एजारबो होदो ओमफ्राय रायजो राजा माबा कन्टेक्ट नाम्बाराव जुदि मोनोबा बे कन्टेक्ट नाम्बाराव जोंखौ फनखौ जाहाथे जानाय आरो